हाग्रामा महिलारिनि बिथाङा जुवाखौ गावसो गेलेनो मोजां मोनो ना जोंनि लाइमोनफोरखौ जुवायाव नारसोम हरनानै जे बिटिसिआव आरो लाइमोन दैदेनगिरि जोनोम जानांला बेखौसो बिथाङा थांखि लानानै मेलाफोराव जुवा होदों जौ होदों बेबायदि हाबाफारिखौ लाबाय थादों नामा जों बुजिनो मोनाखै। जों खोनानो मोन्दों बै मेलाफोराव जुवा होनानै बिफेबा गावसिनि दोलोखौ सामलायगासिनो दं होननानै जों दिनै खोनानो मोन्दों। दिनै जुवा गेलेनानै बर'जों लोगोसे जोंनि बिटिसि ओनसोलनि माने गोबां गुबुन गुबुन जाथि धोरोमनि सुबुंफोरा दिनै रायजोनि न'खरा दिनै धंस जानायखौ जों नुनो मोनगासिनो दङ। नाथाय दिनै नुदों जोङो मास मोनसेयावहाय 10 दिना जों दिनै मेलाजों बारगासिनो दङ आरो बे मेलायावहाय मेनलि फकासआ जाहैबाय जुवा। थारैनो गावसो गेलेनो मोजां मोनो ना जोंनि बिटिआरनि लाइमोनफोरखौसो बै बिथिङावहाय नारसोमनो मोजां मोनो जों दिनै बेखौ बुजिनो मोनाखै। मोनफ्रोमबो फुजानि नामावहाय सप्तासेनिफ्राय 10 जनसिम मेला जायो। खुनु सिजेन गैयै खुनु माने बोथोरजों सोमोन्दो गैयै मेला जायो आरो बे मेलाफोरावहाय जुवा होनायखौ जों नुनो मोनगासिनो दङ। दिनै जुवा गेलेनानै बर'जों लोगोसे जोंनि बिटिसि ओनसोलनि माने गोबां गुबुन गुबुन जाथि धोरोमनि सुबुंफोरा दिनै रायजोनि न'खरा दिनै धंस जानायखौ जों नुनो मोनगासिनो दङ। नाथाय दिनै नुदों जोङो मास मोनसेयावहाय 10 दिना जों दिनै मेलाजों बारगासिनो दङ आरो बे मेलायावहाय मेनलि फकासआ जाहैबाय जुवा। जों खोनानो मोन्दों बै मेलाफोराव जुवा होनानै बिफेबा गावसिनि दोलोखौ सामलायगासिनो दङ होननानै जों दिनै खोनानो मोन्दों। जोंनि इउपिपिएलआ थांनाय अक्ट'बरावहाय जोंनि लाइमोन इउपिपिएलआ जोङो प्रशासनावहाय जोङो एप्लिकेसन गारदोंमोन जे मेलाफोर आनसिजनेल मेला आरो मेलायाव जुवा होनायखौ बन्द खालामनांगौ होननानै जोङो प्रशासनाव जोङो मेम'रेन्डाम होदोंमोन। नाथाय दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा बेखौ अपेनलि होबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। जोंनाव बिनि भिडिअ फुटेज दङ। दिनैहाय सानफ्रामबो मोना मेलाफोराव माने समनि सिमा गैयि मेलायाव जुवा जौ आरो बेफ्राव थांनानै जोङो जोंनि लाइमोनफोरखौहाय मेलानिफ्राय फैफिननाय समावहाय जोङो गोबां एक्सिडेन्ट जानानै जोंनि लाइमोनफोरा गावनि बेसेन गोसा जिउखौ खोमाना लानांदों आरो न'खरफोरा बै लाइमोनफोरनि गावनि संताननि जिउखौ दिनै खोमानानै लानांगासिनो दङ। बिथाङा थाबैनो जों दिनैसिमबो जुवा सोलिबाय थानायखौ नुनो मोन्दों। हाग्रामा महिलारिनि बिथाङा जुवाखौ गावसो गेलेनो मोजां मोनो ना जोंनि लाइमोनफोरखौ जुवायाव नारसोम हरनानै जे बिटिसिआव आरो लाइमोन दैदेनगिरि जोनोम जानांला बेखौसो बिथाङा थांखि लानानै मेलाफोराव जुवा होदों जौ होदों बेबायदि हाबाफारिखौ लाबाय थादों नामा जों बुजिनो मोनाखै। दिनै बिथाङा बेखौ गैया खालामबाय। सुपार 50 बायदि मिशना गैला। दिनै गियान सोरां बिथांखि गैला। आइ अनसाय बिथांखि गैला। बिथाङा जे प्रमद बर'नि समावहाय लाइमोनफोरखौ नोजोराव होनानै लानाय जे गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों जोंनि गोबां बिटिआरनि लाइमोनफोरा स्कलारशिप मोननो हादोंमोन। जाय दुखिया जाय फरायफुबाय थानाय बिथांमोना स्कलारशिप मोननो हादोंमोन। पिएइचडि स्कलार्स बिथांमोन दिनै स्कलारशिप मोननो हादोंमोन। नाथाय बिथांमोनहा दिनै बेफोरबायदिखौ बन्द खालामजोबनानै लाइमोनफोरनि मुङावहाय 2 लाख होनानै 1.5 लाख खांनानै जाफिननायखौ नुनो मोन्दों। अभारअल बिटिआर जेराव गोजोन फैबायमोन जेराव सान्थिनि गाना गोमदोंमोन जे बिटिआर बायदि जायगायावहाय लाइमोनफोरनो मोनसे गेलेनायनि बिथिङाव जौगाहोनो थाखाय दुरान काप खुंदोंमोन आइएसपिएल खुंदोंमोन नलेज फेस्टिभेल जोंहा फाथिदोंमोन। नाथाय दिनै जों नोंथांमोना मा नुदों जाय क'क्राझारखौ गोजोननि नोगोर होननानै बुंबायमोन दिल्लीया दिसपुरा जोंनि गुबुन गुबुन हादोरनि दाब जायगाया बिथांमोनहा जोंखौ दिनै गोजोननि नोजोर होननानै क'क्राझारा मोनसे स्थापन जाबायमोन बिटिआरआ। नाथाय दिनै जों मा नुदों जुवालेण्ड। दिनै जोंनि बिटिआरआ जुवालेण्ड मेलालेण्ड। बिथांमोनहा हाग्रामा महिलानि सरकारा जोंनि बिटिसिनि लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव उत्साह होआखै। जोंनि लाइमोनफोरखौ हिउमेन रिसर्स क्रिएट खालामनायाव बिथाङा खुनु गोदोनिफ्रायनो जोङो बिथांखौ बे हिउमेन रिसर्स सुबुं सम्पद सोरजिनायावहाय गोसो होफेरनाय बा सरकारनि पलिसि लाफेरनाय जों नुवाखै। बिथांमोना न'खर बुवा न'खर लाइमोनफोरखौ दिनै थिखादार जाहोनो माने उत्साह नंखाय फोलागासिनो दङ। जों खोनाबाय थादों न'खर बिथांमोनहा लाइमोनफोरनिफ्राय रां खांगासिनो जाहैदों थिखा होनायनि मुङावहाय। नाथाय नोंथांमोना नुदों देग्लायनि बिटिसिनि बाजेटआ थांनाय बिटिसिनि नर्मेल बाजेटआ मात्र दान मोनब्रैनिल' आरो जा हाग्रामा महिलारि बिथाङा दा फिथा होगासिनो दङ बेयो प्रमद बर' बिथांनि सरकारनि समावनो प्रमद बर' बिथाङा सेंसन खालामनानै थांखांनाय स्किमफोरखौसो बिथाङा दा फिथा होगासिनो दङ।